everyone, welcome back to my channel Denita B Lifestyle। नंसर बॉय खूब देने कैप्से बाय दोस्तों, आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। आज का मौसम देखिए कैसा है। नुबाय दिनैनि बोथोर अखा हानो नागिरबाय, अलरेडी थाइफ्रिगासिनो दङ। तो अभी इस मौसम में क्या खाए क्या ना खाए, मा जानो मा लोंनो मोनो ना। दामफ्ला फिथा जानोसै। हा? दामफ्ला फिथा बानायदो मा बानायो दामफ्ला फिथा। कुछ खाने में टेस्टी भी लगे, ज्यादा वो मेहनत भी ना करना पड़े। पकोड़ा जिंसानो गरम गरम। पकोड़ा बनाइला। पकोड़ा बहुत खा लिया, मैं नहीं बनाऊंगी आज पकोड़ा। मौसम पकोड़ा के लिए भी ठीक ही है। पकोड़ा जानोबो गोथाव, बाट दिनै आं पकोड़ा बानायला। माने एसे दामफ्ला फिथा बानायसै। दामफ्ला फिथा दसेनो जागोन आरोखि हो, अलसिया नालाय। ओमफ्राय बोथोरा बारुरुखा नालाय, नाथाय साजों थाब मोनजानाय बेबायदि मेथाइखौ बानायनानै जानोसै आरोखि। बेनि थाखाय माइरं नांगोन। स' आङो माइरं सुमगोरनोसै। तो उसके लिए मुझे करना पड़ेगा, मैं बनाऊंगी चावल से। तो मैं चावल भिगो के रख देती हूँ पहले थोड़ी देर के लिए। माइरं सोमनानै बानायनाय नालाय बयबो मिन्थिखागोनखा। बेखौ इजिसो, बिराद इजि। बेखौ माने जेला बारुरु माने बिस्किटबो जोबजोब्बाय न'आव, दखानाबो थांनो बानायनाय। बिस्किट भी खत्म हो गया। कुछ खाना है टेस्टी सा भी हो, हेल्दी सा भी हो, जल्दी भी हो जाए, ज्यादा मेहनत भी ना करना पड़े, वैसा टाइप का है ये। तने आं बे माइरं को सोमनानै लाग्रोनोसै। ये चावल में अभी भिगो के रख देती हूँ थोड़ी देर के लिए, ऐसे ही आधा घंटा के लिए भिगो के रख देती हूँ। इतना भी ज्यादा नहीं चाहिए, टाइम नहीं लगेगा, बांद्राय टाइम गोबाव नांला। दा बेखौ आङो सोमनानै दोनसै दसे। जा खोमसि जाखाबाय नै, अखा एसे हानानै थांबाय नै। बारिश हुआ था थोड़ा सा, देखिए कितना अंधेरा हो गया है। ओ माय गॉड, कितना अंधेरा हुआ है। खोमसि जाखाबाय। दा हराव हाबावगोनसोदां। रात में और बारिश आएगा ऐसा लग रहा है देख के। तो ओमफ्राय जोंना नै खफ' बिबारा, जोंना अर्किडा जा मोजां बारखादोंना। देखिए कितना सुंदर सा खिला है, कितना सुंदर लग रहा है। वाओ, कितना बढ़िया, जा मोजां नुखादोंना। ओरैलाय मोनसेबाव, यहाँ पर भी एक है, वो वाला छोटा सा है। सुइटि बिफाया साहा जानगुलायबायहाय मालाय। साहा गोथाव बानायनानै लोंहोनसैनो आंखौ। स्वीटी के पापा चाय बढ़िया सा बनाएगा इलायची देकर। ओइ माबायाव देबानो जायोमोन ना, थफियाव। हा? एसेल'सो देफ्रामनांगौ ना। इलायची, ये अदरक, दाथ' बिथाङा स्वीटी बिफाया साहाखौ बानायबाय। दाना आंहा दामफ्ला फिथाखौ बानायनांसिगोन ना। दा नै आं माइरं सोमनानै दोननाया, बेखौ दा आङो गुरा खालायनानै लानोसैलै। ये तो हो गया, अभी मैं इसको ग्राइंड करती हूँ। दा दै एसेजों होजोबनोसै बे माइरंखौ। ये चावल दे देती हूँ अभी।
ओमफ्राय बेहाय नैबे गुरखौ होनोसै आङो ये गुड़ भी डाल देती हूँ साथ में ओमफ्राय संख्रि एसे थोड़ा सा नमक उनखांबाय आं नै मैंने इसको ग्राइंड कर लिया है ऐसा तो इसको मैं ये बहुत ज्यादा है इसलिए मैं इसको 2 बार आधा आधा करके डालूंगी आं बेखौ एक बारैनो होआ एसे एसे खेबनै होनोसै दा बेखौ होनोसै सेमब्र खेबनै होगोन ओमफ्राय होबाय ओमफ्राय बेखौ ओरै खोबनानै होनोसै अभी दे दिया मैंने अभी ढक दिया है और आग को एकदम से कम और को एकदम फिसा होबाय आङो जाहाथे लासै लासै मोनबोनायनि थाखाय दा नै एसे नायनि खेवनानै नै बिदि जाबाय ओमफ्राय बे गुफुर गुफुर दं माने नांबावगौ हो अभी ये व्हाइट व्हाइट जो है इसलिए मैं अभी फिर से ढक दूंगी और जो व्हाइट व्हाइट जब खत्म हो जाएगा तभी मैं इसको पलट दूंगी दा व्हाइट व्हाइटा गोमोर माने खारबासो बेखौ बेलथेगोन आं टाडा नायफिननोसै नै गुफुर गुफुरा गैलाना इखौनो बेलथेनोसै आं एबार बेखौ ओमफ्राय जि मोजां गुदुं गुदुं जाबायना व्हाइट व्हाइट नहीं है अभी इसलिए मैं इसको धीरे से पलट दूंगी इसको एसे गाहायाव लासै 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 एरनांगोन आरो ओरै लाबाय ओमफ्राय ओरै बेलथेनोसै एबार दा बेखौ दसे दोनसैलाय ओमफ्राय उनाव खांसै इसको भी थोड़ा पकने देते हैं दूसरे साइड से भी थोड़ा ढक देती हूँ फिर से दस्रा साइड जोंबो मोनथोंसै ओमफ्राय नै दा नायफिनबावनोसै ओरै फारसेथिंजायनिखौ नै जाबायना गया है ये अभी इसको ये थोड़ा सा जला है फिर भी कोई नहीं ऊपर ऊपर का जला है अंदर नहीं जला है सा सायावल' खामदों बियो बिदि जाखायो ओमफ्राय होमबा नोंसोरथ' बे फिथाखौ नुनानै सानबाय ओ बेसो बेखौथ' जोंबो बानायनानै जाखायो सानबायना नोंसोरथ' देख के तो आप लोगों को मन में आया ही होगा ये तो हम भी बना के खाते हैं करके तो इसलिए ये बहुत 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 इजी है ये वाला जो पीठा है ये बहुत इजी है हम लोग अक्सर ये बना के खाते हैं घर में अभी मैं इसका डिवाइड कर देती हूँ सारायावनो आं बेखौ टुकरा टुकरा खालामसै टुकरा टुकरा राइस कढ़ाई केक वो होनजायो नामा राइस कढ़ाई केक भी बोल सकेगा तो ना होनजागोन दा बेखौ खांनोसै र' आं मा होनो दायो जायखिया दैनि सिथाव होनलाबायो जोंहा दैनि सिथाव ओमफ्राय गला गला पिठा बिदि मा होनो दस्राफ्रा दस्रा दस्रा नाम बुङो किन्तु दा आङो ओरैनो दामफ्लाफ्लाखाय दामफ्ला फिथा होनबाय आरो बेखौ माखासे एसेखौ बेखौबो खालायनोसै अभी ये जो बाकी का भी है मैं इसको भी इसे सेम प्रोसेस में बना लेती हूँ पहले सेमब्र आयु बे देरसिन जासिगोनलै ओरै मस्ला जासिगोनलै थाब खोबना होनोसै आओ नहीं भी वजह साइज सखबाई ये भी बहुत बढ़िया बना है ना अभी इसको भी ऐसे ऐसे पलट दूंगी धीरे धीरे से बेखौबो बिदिनो बेलथायसै जाबाय मननानै गावस्रा गावस्रा जालायबाय ना कितना अच्छा बढ़िया सा पका है इसलिए बहुत फट गया है इधर देखिए अंदर तक दा बेखौ हानोसै फार्स्टआव गेजेराव होमबा दा लोगोफोर आंना जाबाय दामफ्ला फिथाया पानी फिथा ना दैनि फिथा ना दैनि सिथाव मेरा अभी सब रेडी है बनके तैयार है बढ़िया सा शाम को चाय के साथ खाने के लिए नाश्ता बेलासियाव साजों दा सुइटि बिफाजों आंजों लोंनोसै कापनै
तो फिर नेक्स्ट वीडियो में फिर मुलाकात होगा, नेक्स्ट वीडियो लोग मोनफिनगोन। बाय बाय।